रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयाव टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय फिसा रेहाय मोननांगौब्रा लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो फेसबुक पेजाव नायोबा नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होनो हागोन दा लोगोफोर बाथ्राया सिरियास जोबोद सिरियास दै दिनै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिराद दुखु गोनां बाथ्रा बुंदों बिथाङा नंगौ माने जे बिटिसि एकर्डखौ दानि फेडारेल गभर्नमेन्टआबो माने फालिनांगौमोन नाथाय दुखुनांथाव फालियाखै जे मैया 10 फेब्रुवारिमोन दा बेनिखायनो मैया बिटिसि एकर्डनिमोन नाथाय माने मोनफ्रोमबो सासेबो इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर एकर्डखौ फालियाखै एक्चुअलि बे एसे आंनि मोनदांनायावबो आंनि फिल खालामनायावबो बियो मोनसे मिनिंलेस बायदि जादों माने फालिनांगौमोन बायदि मोनदों आं मानोना बिटिसि एकर्ड जानायनि उनावहाय इभेन दिनैसिमबो माबा सोलायाखै दिनैसिमबो बिटिसि लिरबाय थायो आरो लोगोसेयैनो बिथाङा बुंदों आं सरकाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ आङो लोगो लोगो आं बख'गोन आंनो सम नाङा रन्जन दैमारिखौ दिहुननो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों नाथाय प्रमद बर'आ मानो बख'वाखै प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंसो गनांगौ रन्जन दैमारिया नाथाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों नङा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गवा नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंसो रन्जन दैमारिया गनांगौ बे बाथ्राखौ माने हाग्रामा महिलारि सारा बुंदों मानो बुंदों होनना बुंदोंबा जेन'बा बियो गगौ नाथाय दानि जेनाखि रुलिं गभर्नमेन्ट एबा इउपिपिएल गभर्नमेन्ट प्रमद बर' दैदेननाय जेनाखि गभर्नमेन्ट बियो दिनैसिमबो एप्रच खालामाखै गभर्नमेन्टआ बिसोर खुनु मोनसे एप्रच खालामैनि थाखाय दिनै गवाखै दिनै आल्फाखौ राहर होनदों आल्फानि दिनै जेसेबांनाखि हमजादोंमोन बम होनायाव धेमाजियाव 15 आगस्टआव जे बम होनानै उन्दैफोरखौ फोथैलायनाय जादोंमोन बेवहाय जे हमजानाय बिथाङा दाखालि गबाय रिलिज जाबाय बिथाङाबो साजा बेफोर एखे सेम माने साजाखौ फोसावदोंमोन नाथाय दिनै बेखौ जेलनिफ्राय बख'बाय आरो गनायनि उनाव बिथाङा दिनै मिडियाफोरनि गेजेराव स्टेटमेन्ट होबावदों कि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नांगौ बेखौ गहोनांगौ मानोना बाहाय डिसक्रिमिनेसन खालामनो नाङा सोरखौबा हगारनाय सोरखौबा माने जोबथेनाय बे बाथ्राखौहाय दिनै बिथाङा बुंदों बे आल्फानि जाय गदों बिथाङा मानोना रन्जन दैमारिखौबो माने रायजो राजानि सुजुग खामानि मावनो सुबिदा होनांगौ बे बाथ्राया सैथो दै आं माब्ला गगोन बेखौसो आं नेनानै दं मानोना हाग्रामा महिलारि सारा होनदों जुदि रायजो राजाफोरनि आखायाव थाबाय नेक्स्ट जेलानाखि बिटिसि इलेक्सन जागोन बावहाय जुदि नोंथांमोना जुदि आंखौ माने सरकाराव लाबोयोबा बिटिआर सुक्तिनि माखासे क्लुजफोरनि गेजेरजों आङो सरकारखौ एप्रच खालामगोन आरो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोगोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट भाबै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों नाथाय दिनै सोलिफु रुलिं गभर्नमेन्ट बिटिआरनि जेनाखि गभर्नमेन्ट प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टआ बुंदों मिडियाआवहाय रन्जन दैमारिनि खामानिया मावगासिनो दङ नाथाय बै समाव अनजालि दैमारिया मोनसे स्टेटमेन्ट होदों आङो नुदों गफुर चेनेल एबा बिराजा आदानि चेनेलावहाय अनजालि दैमारिनि बुंनायखौ खोनासङोबाथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा माने गभर्नमेन्टआनो गोसो जानानै हगाराखै बेखौ बावहाय गभर्नमेन्टनि पलिसि दङ आसाम गभर्नमेन्टनि पलिसि दं बा बिटिसि गभर्नमेन्टनिबो बाहाय जानो हागौ आखाइ थानो हागौ जायनि खुलाव रन्जन दैमारिया गवाखै ओंखायनो आं बुङो माने जोंनि गुबुन दैदेनगिरिखौ आं बुङा दै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ आं बुंगोन जे जुदि नोंथाङा जुदि माहारिखौ दैदेननो ओंखारबायबा हारिखौ दैदेननो ओंखारबायबा रायजोफोरखौ सिबिनो ओंखारदोंबा ओंखायनो आं बुंगोन जे नोंथांमोननि दैदेनगिरिनि गोसोआ अख्रां बायदि फैलाव आरो गुवार जानांगौ अख्रां बायदि फैलाव आरो गुवार जानांगौ जे माइ गाब आरो जुजाइ बासिनानै खुनु मोनसे समाजनि खामानि मावनो हाया आरो जुदि गमामा जुदि बेफोरबायदि माइ गाब जुजाइ बासिनानै जुदि समाजनि खामानि मावोब्ला आं होनदों जोंनि बर' आइ आफानि गेजेराव मोनसे सावनांगोन थ' बिनिखायनो दिनै रन्जन दैमारिया सोर जों बयबो मिथिगौ रन्जन दैमारि होननाय लोगो लोगो बयनिबो गोरबोआव गाबखांजों नाङो दा बे मोनसे बिराद गिदिर इस्यु जाबाय जायनि गेजेराव राजखान्थि दैदेनगिरिफ्राबो रन्जन दैमारिखौ लायै राजखान्थि माने गेलेनाय बायदि नुयो दा बिनिखायनो जायखि जेखि राजखान्थि हान्जानि जायाथों मानो आं सारमोनखौ आखाइ खबजानोबो आं खावलायगोन जे रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां अख्राङाव लानानै फैदो रन्जन दैमारिनि केसनि थाखाय सरकारा मानि गेजेरजों हायोब्ला जोंनि
बिटिआर गभर्नमेन्टआ मालाबा प्रेस मिटआव होनानै होदो जे खेबबेसे जाखो कि रन्जन दैमारिनि थाखाय माने सरकारजों रायलायनाया आरो मा लिरनानै होदों मा मेम'रेन्डाम होदों बेफोरखौ जुदि हायोब्ला प्रेस मिट खालामना होयोबा रायजो राजाफ्राबो एसेबाबो बिसासा थासिनगोन आरो नेक्स्ट समावबो हयथ' इउपिपिएल गभर्नमेन्टआनो फैफिनगोन नङाब्ला ओरैबायदि मोनसे मुभ दोहौ जागोन कि लोगो लोगो हयथ' हाग्रामा महिलारि सार होननाय बायदिनो गोबां मानसिफ्रा हाग्रामा महिलारिखौ हास्थायगोन आरो बिथाङा होननाय मथेबाथ' बिटिसिनि सुक्तिनि गेजेरजों खुनु मोनसे गनाय नेम गैया खिन्थु बिटिआर सुक्तियाव रन्जन दैमारिया खुद गावनो थांनानै जेलनिफ्राय लांनानै बिखौ दिनै सिगनेचार होहोबाय आरो होनायनि उनाव नोंगौ बिथाङा भुल मावदों आरो भुलखौ सिखार लाबाय कि नोंगौ माने भुल मावफ्लांबाय नाथाय दिनैफ्राय बेफोरबायदि मावलानानै एग्रिमेन्ट खालामबाय एग्रिमेन्ट खालामबाय जा मावफ्लांबाय आरो भुलाव बेफोरबायदि गोरोन्थिफोर मावला होननानै दिनै एग्रिमेन्ट खालामबाय नाथाय एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो दिनै मानो माने रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गथिया बेखौ बिथाङा बिराद दुखु प्रकास खालामो दा नोंथांमोनानो बिजिरदो दाना रन्जन दैमारि गनाय आरो गयैनि माने पलिसिया सोरनि आखायाव दं आसाम स्टेट गभर्नमेन्टनि बिजेपि गभर्नमेन्टनि आन्दाराव दंमारो ना बिटिसिनियाव दंमारो ना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव दंमारो नोंथांमोना बुंदो दाना हाग्रामा महिलारि सारा नंखायखौ बुंदों ना थारखौ बुंदों नोंथांमोना बिजिरदो बयनिबो बिबेक दं बयहाबो साननो हानाय बुजिनो हानाय गोसो मेलेम दङ हाग्रामा महिलारिया थार बुंना नंखाय बुंदों दिनै जोंनि मोनदांनायावहाय बिराद बार हाजार जाबाय जायनि फलाव दिनै रन्जन दैमारि बुहुत रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारिनि थाखाय हालाखार जानानै दङ रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैजानानै बिनि माने खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा दिनैसिम नायनो लुगैबाय मानोना बिथाङानो माने बै समाव गेदेर मोनसे बर' हारिनि बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांनानै हाथियार हमग्रा आफादखौ बिथाङा जोनोम होजेनदोंमोन आरो फारसेथिं बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ एबसुआव थानानै खामानि मावदोंमोन बेनिखायनो बेफोरबायदि सासे गिदिर दैदेनगिरिखौ बिसोरबायदि लिडारफोरखौ जुदि जोंनि मानसिफ्रा सिबिनो रोङाबा मान होनो रोङाबा अननो रोङाबा गादिफोरखौ सियारफोरखौ हगारनानै होलायनो जुदि हायाब्ला होमबालाय जों सोरखौ दैदेनगिरि होनगोन दाना गावनि गादिफोरखौ जुदि हगारनानै होलायनो हायाबा अब्ला जों सोरखौ दैदेनगिरि होनगोन दाना जोङो प्रमद बर' सारखौ फोथायगोन ना हाग्रामा महिलारि सारखौ फोथायगोन सोरखौ फोथायगोन नोंथांमोनानो जाज खालामदो नोंथांमोना नायबिजिरदो खिन्थु बेनो बाथ्राया 100% सैथो रन्जन दैमारिखौ गासैबो रायजो राजा आइ आफाया दिनै लुबैनाय दङ रन्जन दैमारिखौ दिनैसिम उदां अख्राङाव माने फैनानै रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ लुबैयो जायनि खोलाव हाग्रामा महिलारि सारा बुंदोंखि आं सरकाराव फैनाय लोगो लोगोनो आंनो सम नाङा आंनो जेरैबाबो आङो रन्जन दैमारिखौ बख'गोन बे खोथाखौ जोंहा स्पष्ट बुंदों मानो बख'गोन बिटिसि सुक्तिजों नङा बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तियाव जेरैबायदि बिथाङा गावनो एसए सिगनेटरि आरो दायफोर मावबोदोंमोन नाथाय नोंगौ भुल जाबाय नाथाय दिनैनिफ्राय मावलानानै एग्रिमेन्ट जाबाय बेनिखायनो बेखौ बख'नो हायो बे बाथ्राखौ स्पष्ट बाथ्रा बुंदों नोंथांमोना आङो भिडिअखौ दहाय सिगाङाव एसे खिथाबाय